Hello guys, welcome to आं दिनै बानजाय मोनाव दंफैयो आरोना बानजाय लोगोनाव दंफैयो आरो जाय आंनि चेनेलखौ नायनो गोसो जोंनि चेनेलनि नामानो जाहैबाय पिरिटिका बेथिबाय इन्स्टायाव मोनगोन आरोना आङो दायो बानजाय मोनाव दंफैयो आंखौ माबोरै नुदों कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर आंहा रिल्स बानायनो देरायदोंमोन आरोना आंखौ माबोरै नुदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आंहा रिल्स बानायदों नङा दस्रासो फट' गैया आंखौ दे आं फट' गैयाबा मोसादे आयु मोसादो जेबो देलाया गारायो रिल्स बानायनो नागिरो आंहा बे नङा गोदान जाबायहाय आंनि मबाइलावसो मबाइल थारिया नोंसोरखौ मोजां मोनो दाख्लै कमेन्ट खालामदोंमोन नोंसोरखौहाय जा इन्टारेस्ट मोनो नोंसोरखौहाय सोर नुनामोनथाय कमेन्टआव मिथियो बेखौ बांसिन इन्टारेस्ट मोनोनो नैबेखौहाय खाइजिमाखौ आंखौ बिदि सानो दालाय नों खाइजिमा बिदि नङा फिसाखौबो साफ्रिल' गाना फैखायो बस्था साबसिनानो गेजाव फैबाय नालाय आंहा अनलाइननि बावसो मालाय फिसाखौबो जाफादों आसुखा देखायलाय गुसु गुसु मा खालामो बे आसुखौजों ब्लगखौ जालासै दा मानबा एरोनो फाखाना थासै आंखौ देखायबाय थायो बेखौ देखायो नों साबसिनना मोसालाय एसे मासिया दायो फैदो बाल भिडिअ खालामनो मय खानायालाय खानाय दंखायोना बानजायनाव ओमफ्राय बेहालाय माखौ लानांगौ सानैजों लांगोन बाल देरला थाला फैगोन सुमि फैफिनो दा फैयो फ्रेमा औ मा बिदिब्ला लांनो लायाखै मबाइलाव मा जाखो निरामिनबो थाङो आं मा खेबबाय थाखो बिदि जानो ना माथो फ्रेमान बिसोरनो एक नाम्बार खाहाय नैबा एनेखौ जों थादों जानाया गुन दख'नाया मोजां बे गोमोआ ब्लाउसाबो आंहा बे बायनांगौ गोजाखौ ब्लाउस गोमो दख'ना गोमोजों ब्लाउस गोसोमसो बायदों सिखिरिनिफ्राय जोंहा दायो मोसानो फैगोन मा गानखौ मोसागोन इमि नोंसोर सानैजों दा खिबो सिमावलायदों सानैनिबो जि ग्लोब ग्लोब माबायो एनो जि मावो सानैया फ्रेमान देरालिनाया बोलाहायल' आंनि बाजार थांनांगौ ओरै गिदिर थांबाय जोंहा दायो थांसैना जा गोजान ने
Bây giờ được cái này. Ang labo kecam le sih kacamnya. Tuh. Nah, ini kannya ada coba. Abu nai. Kau suruh keep the sunlight stand. Yum muli zara dan. Kele sip. Ai. Đây cũng đi bác khảo đây mất stress vào đây cái này. Ayo. Ini ada bang kembali dulu. Ini ada yang kita nih. Kita